खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' निउज चेनेलनि दिनैनि फुंबिलिनि रादाबाव बरायबाय। अन्नानै रादाबखौ जोबजासे नायलांनो गुरै खावलायबाय। गिबि रादाबाव दङ सुक्लाय सेरफां दखरा एबसुनि बानजायनायाव थांनाय 17 अक्ट'बरनिफ्राय खुंजाबोनाय खुंगा गुथि सुक्लाय सेरफां बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां फुटबल बादायलायनाया मैया जोबनानै थाङो। मैयानि फाइनाल गेलेनायाव सानराइज स्पर्टिं क्लाब नावबान्दाया औबारि माइदांस्रि क्लाबखौ 7-6 पेनाल्टि सोनायजों फेजेननानै देरहासार जानो हायो। सानराइजनि गलकिपार रयेल बसुमतारिया फाइनालनि साबसिन गेलेगिरि बान्थाखौ मोननो हायो। मैयानि जोबथि बादायलायनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै मुंख्लंफोरनो बिबार बावजेनगिरि महरै बाहागो लाफैयो बाक्सा जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि नन्देस्वर बर' बिथाङा। गोजोननि थाखाय फारौ बिर होफैयो फारियै तामुलपुर आयेनाफोरनि गोदानै सायख'जानाय MLA जलेन दैमारि, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारि, नावकाटा मिलन जौसिन फरायसालिनि गोरायुं रबिराम ब्रह्म, सुक्लाय सेरफां दखरा एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि समाज सिबियारि प्रदीप नार्जारि आरो सुक्लाय सेरफां ब्लक UPPL नि आफादगिरि बिपिन बर' बिथांमोना जोबथि बादायलायनायखौ बेखेवनानै होयो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा। आसाम रायजोनि सिङावनो NC हिल्सखौ आलादा अट'नमास काउन्सिल दाफुंनो गोख्रों दाबि। आलादा अट'नमास काउन्सिल दाबिनानै इन्डिजिनास पिपुल्स फारामा फैगौ 8 नभेम्बर खालारखालि NC हिल्स जिल्लाखौ 12 घन्टा बन्द फोसावदों। बे गोनांथार बन्दखौ गांसे लाइजामनि गेजेरजों इन्डिजिनास पिपुल्स फारामा फोसावो। मुलुगनाङै कर'नाखौ फोजोबस्रांनो लानानै फैदों ब्रिटेनआ गाहाम खौरां। कर'ना भाइरासखौ होबथानो आरो दबथायनो अहर अहर मुलुगनि हादरफ्रा नाजाबाय थानाय समावनो इंलेन्ड हादोरा जाफुंसारनायनि फिथाइखौ मोनदों। मुलुगनि खौरां बिजोंनि बायदिब्ला इंलेन्डआ टेब्लेट दिहुनदों जाय टेब्लेटजों कर'नाखौ होबथानो हागोन। ब्रिटेन हादरनि मार्क कम्पानिनि नाजानायाव मुलनुपिराभिर टेब्लेटखौ दिहुनो जाय टेब्लेटखौ भेक्सिन लानाय लायै गासिबो जानो हागोन आरो बेजोंनो कर'नानि जिउसाखौबो फोजोबनो हायो। बे टेब्लेटखौ 18 बोसोरनि गासै सुबुङानो कर'नानि लैखोन मोनबा जानो हागोन। दा बे मुलिया ब्रिटेन सरकारनि गनायथि मोनबाय। थाबैनो मुलुगनि बाजाराव बेखौ लाबोनो कम्पानिया नाजागासिनो होनना मिथिनो मोननाय जादों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। मिरु UPPL दोलोनि नेहाथारि कुनसुर आलीखौ समाज बेरेखा हाबानि थाखाय UPPL दोलोनिफ्राय एक्सपेल खालामबाय। क'क्राझार सहरनि साखाथि मागुरमारियाव थांनाय 31 अक्ट'बर खालाराव मिरु UPPL दोलोनि नेहाथारि कुनसुर आली मुंनि सासे थिखादारा 15 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनो नाजानाय आरो बेबायदि समाज बेरेखा खामानिजों लोब्बा थानायनि मिरु UPPL दोलोआ कुनसुर आलीखौ आफादनिफ्राय थोंजोङै एक्सपेल खालामनायखौ मिरु UPPL नि गाहाय नेहाथारि मावथि ब्रह्म हाज'वारिनि सागान गोनां गांसे फोसाव बिलाइनि आरो लाइजामनि गेजेरजों एक्सपेल खालामनायखौ फोसावो। सावथुन मुलुगनि खौरां। बलिउड सुपारस्टार अक्षय कुमारनि गोदानै फैनाय सावथुन सूर्या फान्सीआ नायग्राफोरजों अनसायजादों। बक्स अफिसाव गेदेर जाफुंसार। गिबि दिन्थिजेनखालिनो 26 कौटि रां खामायनो हादों। सूर्या फान्सी फिल्माव गाहाय फाव खालामदों अक्षय कुमार, कैटरिना कैफआ। सावथुनखौ 5 अक्ट'बराव रिलिज होदोंमोन। गोदान नुथायाव BTRनि EM राकेश ब्रह्म। राजखान्थिनि मुखुब बुब्लियावबो नुनो मोनदों मोनसे मोनाबिलि हाबाफारियाव गोदै मेथाइ खनना गोसोखौ गोजोन होनाय। BTRनि EM राकेश ब्रह्म बिथाङा आलेरन मेथाइ रोजाबना रंजानायखौ नुनो मोनदों आरो बिथाङा फेसबुकआव गावनि मेथाइ खननायखौ लाइभ हगारदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। 52थि भारतनि मुलुगनां सावथुन फोरबो IFFI 2021 खौ फोसावबाय। गिबि खेबनि थाखाय बर' सावथुन सिजौखौ पेनेलआ बादायनाय फारिलाइयाव सायख'दों। फैगौ 20 नभेम्बरनिफ्राय 28 नभेम्बरसिम सावथुन फोरबो 2020नि बादायनो गोनां सायख'जानाय सावथुनफोरनि मुं फारिलाइखौबो फोसावबाय। बर' सावथुन मुलुगनिफ्रायबो सिजौ मुंनि सावथुना बादायनायनि थाखाय सायख'जादों। सिजौ सावथुनाव बर'नि गिबिसिन NST PG डिग्री लानाय जयन्त नार्जारिया फेलेननि फाव खालामदों। दिहुनगिरिया जादों बर'नि जाखांबोनाय फावखुंगुर
ओम प्रकाश केरकाटारि। बे बाराव आसामनिफ्राय बर' डिमासा आरो मिसिं सावथुनफोरनिफ्रायबो बादायनायाव सायख'जादों। नाथाय नोजोर खालामनो गोनां बाथ्राया जादों बे सावथुनफोरनि डिरेक्टर बिथोनगिरिया सासेबो बर' नङा। बर'नि शिशु सावथुननि डिरेक्टरा जादों बिशाल पि सलिहा। मिसिं सावथुन बम्बाराइडनि डिरेक्टरा जादों बिश्वजित बरा आरो डिमासा सावथुन सेमखरनि डिरेक्टरा जादों असमिया सावथुननि मुंदांखा फावखुंग्रि आइमि बरुवा। रादाबा एसेनोसै लोगोफोर। अननानै भिडिअखौ लाइक कमेन्ट खालाम आरो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालाम आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गोजोन्थों।